सोरबा ब्रेकआप जानानै थैनो गोसो जायो नामा? आयौ गिलु बालुनो दाखालि फेसबुकआव नुथारदों आंहा सोरबा गोसथोनाय मोनैनि खोमा फासि नांनानै थैदों। हामा दे सेंग्राफोर सिख्लाफोर राभा बैसागु मोनहांबायना सेंग्राफोर अन्नानै बेखौ बारा दाहोसै एतु बेसे দিব नालागे सयथिलै सना मैना मोसौ बायगोन आङो गमेना आबागोन आङो पुराबा रुजु रुमु नोंजों नखर दागोन लैयागै आलो नोंखौ दोनथारगोन खर'आव टपि मेगनाव सार्फाव आखायाव घरि
जाबाय दा जाबाय दा थांनोसै दा आङो है थांनोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों